তিনি আইপিএফটি অহাস্তেও সরকার চালক হই তংখানি লগি তংমানি বাগৈ কামি বিসিং বিসিং ভাবে गोबां राजनैतिक बदल जानजानि मानथाय सप्ताहनि कक सावै मानै दङ चिनि भारतनि संबिधानाव दामा दामा मानथायनि कक सावै मानै दङ आगि खालायदोंमोन आगे अमहाय सभा खालायनायनि चान्स मानिया आईपीएफटी सभा खालायनो थाङा ओंखाय रिफ्रि बुजागो निजिनि अधिकारनि कक साना पर्यन्त जों सेब्रिजा गैया তিনি जों যত राजनैतिक बदल न जों गामियाव हाबै कक सानायनि बागै सुजुग गैयै दङ दाखौते बहुसम सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट ओंगै थांगा भारतबर्ष फियाबा जों त्रिपुरा हास्तेल सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट चालुंखांखै सिनि दफा कमर सिनाय अब जत लुगुरामो सवैमानो फियाबा दाबुक सीपीएम रक्ताम साइतम उल्टा जे जागा 2012 साल प्रकाश कारातसे भारतनि प्रधानमंत्री आफु मनमोहन सिंह चिठी शहर जे त्रिपुरा हास्तेल सिमिया सारा भारतवर्ष जे फातार हानि इंडिया फाइनाल तंगानि बागै आइन खायै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट सुनामै बरन अजागा तंगानि जागारिदि हिंदी चिठी दङ आ चिठी चिनि आगर आगो दङ दाहुते बहुसं नेम रगबो दङ गयं तिनि अजागा बुट बैंक नि बागै बुट माननानि बागै दाबुखे बरसे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नि बिरुद्धे तिनि जम्पु जलम डेपुटेशन रिलाय दंले चिनि बरम गोनां एनडीसी रमेन्द्र देव बर्मा सर अमहायखाय डाबल स्टैंडार्ड राजनीति खायमा त्रिपुरा हास्तेलनि चिन दफार नुखारले 70 बछरमै शुधु राजनीतिक फायदानि बागै सिनि अमहायखाय राजनीति थुंलायखाय तै चालायग्ला दाखौते बहुसं त्रिपुरा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट इंदे दं बांग्लादेशनि साब्रुम से कावि दङ अ हास्तेल अंखाय नों बर थांनायबा पाइखारो नों साब्रुम अमहायखाय काई दङ यांखाय कामि बिसिंखाय मिटिं खाय दङ अ हास्तेलनि फादार बार होनाय यां बर्डार खाय खुला आसिरनो दफानि बागै सामुं खायनो जुगाय हिंदी जों हायखाय नाखाय बर्डार आसुबाय दंलायनो हासे हाब्रै लियाते